आब'आ बिनारानि बायद'नि सोमोन्दै माबाफोर बुंनो गोसो दङ नामा? गोसो दङ। थारमाने बिनारानिया दिनै गाबोन ओरैबायदि पाब्लिक जोंनि आइ बिदा फंबायफोरखौ ओरैबायदि थगायगासिनो दङ। सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम लानानै 75,000 होगोन होननानै आर'नाइ गानहो अनेक पाब्लिकफोरखौ बियो मिटिं खुङै सेल्फ हेल्प ग्रुपखौ थगायगासिनो दङ। खिन्थु बे 75,000खौ दिनैसिमाव बिसोरो जोंनि मालिबिथा एरियायावहाय 19टा ग्रुपल' होनो हादों। 25,000 करि दिनैसिम 50,000 थाखाया गैया। खिन्थु बियो गासिबो फल्ससो। जोंनि गामि ओनसोलनि बिमा बिफाफोरखौ बेबायदि होननानैहाय भट दा थगायथों, बियो थगायनानै भट दालाथों। जोङो बेखौ दुखु मोनो। मानो होनना बुंब्ला मानसिया सैथोजों थाबायनांगौ, सैथो खामानि मावनांगौ, होमब्लासो फोथायजायो आरो गावखौबो सैथो होननानै सानजायो आरो खामानिफ्राबो साक्सेसफुल जायो। बिसोरो बेबायदि थगायनायखायनो जेनगोन इउपिपिएलआ सारा जिन्दगि बिसोरो देहाया थुसि खालामनानै देहाया गमायनि। आङो बेखौनो बुङो। आरोबाव बियो मोनसे बाथ्रा बुङो सब समाय, आइ आफा रायजो राजाया दिनै गाबोन माबायदि मोनदों होननानै सोङो बियो। खिन्थु सान्थि मोनदों ना मोनाखै? सान्थि हारसाफ्रा होनोनो गावनि सिगाङाव, आमि हान्थि फायसे बबे नोमा नोमफायाव नोमफा सान्थि मोनदों? हा बिनारानि बबेयाव सान्थि मोनदों? दिनै हाजार इन्दि बेखौनो सासेबो बख'नो रोङाखै इउपिपिएल सरकारा। दिनैहाय सान्थि बेसेबां अर जोंब्लावगासिनो दं। जों बिमा फिसा थैजानाय जेलाव जोबजानाय बिमाफोरनि जिबनाव मिथिगौ। बिनारानि नों ओरैनो अमा गुन्थुथ्रि बायदि बखिबायला जानाय नङा, मिथिखा। बांद्राय थगायोब्ला खैला मैला होननायाव नुजानो हानाय नङा नोङो, मिथिखा बिनारानि। बांद्राय नोङो पाब्लिकफोरखौ बेबायदि दा थगाय। दे ओमफ्राय आब' दासान्दि जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय बेसेबां थांदों, ओमफ्राय बिपिएफ हान्जायाव बेसेबां फैदों? जोंनि बिपिएफ हान्जानिफ्राय जोंनि मालिबिथानिफ्राय सानैल' थांदों। जोङो बिसिनिफ्राय न'खरबा मोनबाय दा 83 भट जोङो मोनदों सानसेनि गेजेरावनो। आरो मोनफ्रोमबो जायगानिफ्राय जोङो नेपालि, बर', बाङालि, राजबंसि जों मोनगासिनो दं। सानफ्रोमबो जोङो फैगासिनो। आरो दा गाबोन जाबावगोन जोङो जयनिं, गैयालाबो 30 जन बायदि जोंनाव जयनिं जागोन। बिदिब्ला बिपिएफआ देरहानाया खाथां बिपिएफआ खुनु टेनसन गैया, देरहागोन। नांखाला जोंना प्रमद बर'आ थगायसुला जोंखौ थगायनानै जोंनि गथ' गथायनि भबिष्यत, जोंनि गामिनि भबिष्यत, जातिनि भबिष्यत, जोंनि थाफानाय माने बिभिन्न जाति जनगोष्ठीनि उन्नतिनि थाखाय